Hello friends, नै जोंहा दोसुआ थांनो नागिरदों दा पान्जाब दोसुआव बेरायहैनो नागिरदों। दा जोङो लामायाव मटर नेगासिनो दङ। मा मोनो टेम्पु मोनबा टेम्पुजों थांनोसै, बास मोनबा बासजों थांनोसै। दा जोङो टेम्पु मोननानै टेम्पुआव गाखोबाय। नोगोद आवाज जाखायो टेम्पुआबो बायला जिलानो। थ'दो बिदिब्ला नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे दोसुआसिम जम्मु एन्ड काश्मीर थांनाय लामाखौसो नायदों। दा जोङो नैबे साइथिंखौ बारनानै हौरै फारसेथिं बाजारथिं थांनोसै। फाइनेलि नै जोङो दा डक्टरनाव सफैबाय, हमिय'पेथि डक्टरनाव। आंना गन्थंआ प्रब्लेम जाबाय थादों नालाय, ओंखायनो बे हमिय'पेथिकनिफ्राय आङो मुलि जादों। मुलिया जोबनायखाय दा लांनो फैदों। दा आङो मुलि लाखांनानै नै सेन्देल नांगौमोन नालाय सेन्देल नायदों सेन्देल दखानाव। सेन्देलानो मोना आं गानग्रा बायदिखौ। गावसिनि पान्जाबिफोरनि गानग्रा गोजाजोबसो गासिबो। अबेबा गोजौ गोजौ, अबेबा क्लाप क्लिप जोंनाय, अबेबा मोनसे फसायोबा बियो फिसा। आंनोबोथ' जि गिदिर नांगौ सेन्देला, हामखाया जानला मोनलाया। माबायदिखौ लानोसो मोनबाय आं, सेन्देलखौनो फसायासै मोनसेबो। लाथ'ला आङो बेयाव दा, दस्रा दखानाव नायबावनोसै। फसायनाय मोनासै आङो बेहाय। दा आङो नै बाजारनिफ्राय फैनानै जा ओंखाम उखैबोबाय। दहाय जेबो संनानै गालाङाखै, दालि जहलल' संनानै गालांदों। दा नैबे फालेंजों आलुजोंखौ एसे एवनोसै आङो। दा नै लोगोफोर आंना फालें एवनायाबो मोनबाय। दा ओंखाम जानोसै आङो। दालि जहल, फालें आलु एवनाय, गाजर एसे हानानै लाबाय, सामब्राम पियास एसे हानानै लाबाय। दा जागोरनोसै। दा आङो ओंखाम जाखांनानै मामिनो नै बेबायदि पेन सुनोसै। बेखौबो आंनो सुनानै होदोंमोन दाखालि। नै बेखौनो बानायगोन आङो। हासबेन्डआबो फैयाखै नालाय, हासबेन्डखौ नेथावथाव बेखौनो टाइम पास सुनानै होनोसै आङो नै बेबायदिनो। बेनिफ्राय एसे लावसिन बानायगोन। जाबायबो मामिना पेना। नै बेयाव लागायबाय। जिया एसे फिसामोन नालाय बेबायदि हानानै लागायबाय बेयाव। गाननायदों मानाव। नै मामिया गानबायबो मालाय, सुखांबायबो आङो। गोजौनाबो आंनो सुदों, दाखालि सुदोंमोन, गाहायनिया दिनै सुदों। मोजां नुबाय दे। नै लोगोफोर आङो दहाय आंनि सेन्देल गोदानखौ नोंथांमोननो दिन्थिनाय जायासै, ओंख्रिबो सङाखैमोन नालाय खाबदाबजोंनो। नै बेखौनो लाबोदों आङो दहाय। सेन्देलफ्रानो मोना बेयाव, बेबायदिल' बांसिन मोनो पान्जाबि जुथा। बेखौनो गानसाबलाबायनोसै आंबो। बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर। भिडिअ'खौ नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ, गोजोन्थों, बाय बाय।